खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि गिबि आपडेटआव दं जाहैबाय मैया सासे बर' सिख्ला गोथै देहायाव बोखांनो मोननाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि बेलतलानि भारा न'आव थानाय उदालगुरिनि उत्तर नलबारिनि 28 बोसोर बैसोनि सुस्मिता बसुमतारीखौ थैनानै थानाय थासारियाव बोखांनो मोननाय जादों। नखरनि सुबुङा सन्देह खालामनाय बादिब्ला बिनि मोजां मोननाय सेंग्राया बिखौ बुथारदों होननानै फोरमायथिदों। बिनि मोजां मोननाय सेंग्रानि मुङानो जाहैबाय आकाश प्रसाद। दा बिखौ पुलिसा हमनाय जाबाय। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन थैनानै थांनाय सुजित नार्जारिनि बिमा लाम्बेश्वरी नार्जारिया मैया MRM हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लाबाय थानाय समाव बे बुहुमनिफ्राय आनज्रायनानै थांबाय। नोंथांमोनाबो आइसक्रिम जायो नामा? नोंथांमोना आइसक्रिम जायोब्ला सांग्रां जानाया मोजां। मैया तिनिसुकियायाव 50 केजि आइसक्रिमखौ एक्सपायार थांनाय माखासे बुस्थुफोर एबा इंग्रेडियेन्ट्सफोरजों बानायनाय 50 केजि आइसक्रिमखौ बोखांनो हानाय जादों। दा बे 50 केजि आइसक्रिमखौ फुड सेफ्टि डिपार्टमेन्टआ मोननानै बेखौ गारनाय जाबाय। दिनैनिफ्राय 2026 फिफा वर्ल्ड कापआ जागायजेनगोन। बियो कानाडा, मेक्सिक' आरो इउनाइटेड स्टेट्स हादोराव जागोन। दिनैनि गिबिसिन खेलानो दं जाहैबाय मेक्सिक' आरो साउथ आफ्रिका। बियो मेक्सिक' सिटियाव दिनै अपेनिं जागायजेनगोन। बांलादेश आरो इन्डिया सिमायाव गोबां गुलुं-गुजुं दावराव जानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि रिजनानो जाहैबाय बांलादेशनिफ्राय भारताव फैनानै भारतनिफ्राय होखारहरफिनजानाय एबा थिनहरफिनजानाय बांलादेशिफोरखौ बांलादेशनि सुबुंफोराबो अनसाया बा बांलादेशनि मानसिफोरा लाफिना होननानै बेयाव गोबां गुलुं-गुजुं दावराव जानायखौ नुनो मोननाय जायो।